मा खालायदोंलै? लेक्सार मारिदों लेक्सार। मा लेक्सारलै? ओरैनोब्रा मायबा मायबि। नोंलाय अबाव थांनो नागिरदों? ओइ सेंग्राफोर आं नोंसोरखौनो नागिरनानै फैखादों र'। मानोलाय? दायो जोंहानाव थां दे साथामबो। मानोलाय फिसाज्लानि बार्थडे नामा गुथालनि? औलै बार्थडे सार्थडे मोनजाथाराखै थांगोन। थै जाम्बाफोर बार्थडे नङा। माबालै नोंसोर साथामबो बिराद मदद खालायनाय बायदि जादोंलै जोंफोरखौ। नोंसिनि थाखायनो सुदेम बाजैखौबो मोननाय बायदि जाबाय। नोंसोरखौ खाना जानो थां दायो। नोंसोर साथामनि थाखाय खाना एरेन्ज खालायदोंलै आङो। दाहाय हराव थांब्लानो जाबाय साथामबो। खाना? औ थांब्लानो जाबाय साथामबो। मिस खालायनाङा खिन्थु। ओइ थांगोन बाबरे बाब। मिस खालाया दे थांगोन मोनजाखाथाराखै खाना रावनावबो। सानबायसो थादोंमोन थांगोन। बाजैखौ गोथाव अमा बेदर संनो होदे खिन्थु। बाजैया गोथाव संनो रोंखागौ। नंगौ नामा? जों साथामखौल' लिंदों नामा ना सोरबा दंबावो? आसोलखौ लाबोथार दे खिन्थु। गोबां सम जाबाय मोनलोङैया लाल साहफोरा। जागोनलै जांग्राव टेनसन लानाङा। खालि थांल' नोंसोरो गोसोबायदि मोनजागोन। थांगोन। दे होमब्ला नोंसोर दायो मोनायाव थांबानो जाबाय। थाबनो थां। आं हाथाय खालायनो र' एसे। ओइ आंबो थांथ'। थांनो फै होमब्लालाय साइकेलसो दे आंना। थांगोनब्रा साइकेलबाबो थौ। थाथ'दो दे नोंसोरो दायो थां दे। दे। आयै रादाया दायो सेंग्राफोरखौ खाना जानो लिंदों हराव। खाना जानो? सोर सेंग्राफोर सोर? आयै माबा जाथि जांग्रा ओमफ्राय सनजिबखौ बिसोर गोबां मदद खालायदोंमोन ना दैबानानि समाव। रादाया सानदों बिसोरखौ खेबसे खाना जाहोबा मोजां जागोन होननानै। बेनिखायनो दाहाय हराव खाना जाहोगोन होननानै सानदों बियो। हाथाय खालायनो थांबाय। ए बेनि थाखाय दे हामदों दे जाहोथोसै खेबसे। बिसोर साथामखौल'सोबालाय? औ बिसोर साथामल'सो आयै। बेनिफ्राय देलायखौ लिंसै आङो। औ बिहामजो देलायखौबो लिं। औ। माथो लाबोगोन होननानै बुंदों रादायालाय? बेदर ओमफ्राय ना ओमफ्राय एसे पनिर लाबोनो होदों आङो। दे जागोन दे बेखिनियानो। बेनिफ्राय बिहामजोनो मस्लाफोरबो लाबोनो होनांगौमोन। लाबोनो होदोंना होआखै? आं लिस्ट लिरनानै हरखादों र' मनायाव मा नांगौ। नुदोंसो ना नुवाखैथाय बेबो। ए जागोन दे होमब्लालाय। इसिंनि बेराफोरखौसो लिरनायबो जायासै मोजाङै। औ आयै लिरनांगौमोनथ' र'। हास्लाबासैयानो। गाबोन समफोरबो लिरसिगोन दे सानैबो ज'नो। बेखौनो खालायनांसिगोन आरो। आयै नों गय हाननानै दोननाय दंबावोमोन नामा? गैलाहाय जोब्बाय। आं दानिसो जाखांजोब्बाय। थाइथामसो जाखादों। बिराद गोथावखा बे गया। हारसिंनो इसिबां जायो आरो थाइथाम गाहाम? इसिबां जानाया मोजां नङा आयै जानाङा इसिबां। देहाया गाज्रि जागोन मिन्थिखा। मानो इसिबां गय जायो नोङो? माबा गयखौनो नुब्लानो थानो हाया माथो आं। जानोसो जायो। नों जागौमोन र' होमब्लालाय हानैनि आङो। आं जाया आयै बिसोरनि थाखायसो दाहाय हराव नांगोन ना बिसोर नागिरगोन। बेनिखायनो सोंदोंमोन आङो। र' होमब्लालाय आं हानैनि। आं आरो हाननाय दंखायोब्ला हानना होननानै सानदोंमोन आरो। र' फाथैयाबो गैया माथो। दे होमब्लालाय नों गयखौनो हानैदो। आं गामियाव एसे फाथै लानानै फैनि। दाहाय आरो गय फाथै मोनजायाबा माबोरैबा जागोन ना। दा आरो बावगोनसो आङो। दे होमब्लालाय नों गयखौनो हानैथां आं फाथैखौनो लायनो थांसै। थाथोंसैलै साइकेला बेयावनो दोनसै। सोरबा खावबावगोनसोबा दाखालिनि बायदि। खावला खोमा दे मानसि दंखासै बेयाव। थाथोंसै बेयावनो। हनै सुदेमा फाग्लिया आंनो लिस्टखौबो हरासै। मा नांगौ मा मागौ। दालाय मा गोसोआव गैला आङो मा नांगौमोनथाय। फन खालामनोबोथ' मबाइलखौ लायाखै बियो। एसेबां होनबाय आङो मबाइल गंसे गिदिर मबाइल गंसे ला होननानै। लाया बियो नाङानो। फिसाज्लाया गाज्रि जागोननो मबाइल नायनाय फरायनाय नङा होननानै मबाइलखौनो लायाखै बियो। दा नांगौ समावबो मोनलाना आङो मा नांगौमोनथाय। र' दिनै जि जायाथाय जाया गंसे बै 1500 दामनि नाम्बार थानायखौनो नाम्बार सुग्राखौनो लाना थांगोन आङो। बेखौनो लाथोंसै बियो। बेखौ लाबोला एटलिस्ट रायज्लायनोथ' हागोन। गथ'आबो दांनाय नंला। बेखौनो लाना थांसै आं दिनै। महा समस्या जादोंलै दानि जुगावबो। गथ'फोराबो मबाइल जोनोम जानायनिफ्रायनो मबाइल दांनो नागिरो। बाबरे बाब
दा बे फरायफुनाय गथ'आ बे स्क्रिन टाच मबाइलखौ लाबोलाबो बिमानो होबोलाबो बे गावासो गेम गेलेग्रा मायबा फुथ्ला नायग्रा बेफोरखौसो खालामबाय थागोन खोमा फरायनायानो नङा नमारगौ बेबायदिनो जागोन बादुलासो जागोन गथ'आ आजिखालि गथ'फोरा मबाइल नायै नायै माबोरैबा जालांजोब्बाय फरायलाबो बिमा बिफाफोराबो मबाइलावनो नांथाबबाय थायो आंनि गथ'खौ आं बेबायदि खालायालै दे थांथोंसै दे बे खम दामि मबाइलखौनो होगोन आं औ बाबाया एसे गिदिर जाबावथों र' बेनि उनाव सुदेमनो स्क्रिन टाच मबाइलखौनो होगोन आं दा बे फिसाखौनो लाथ'थोंसै गथ'फोरा बिमाखौ बांसिन लाय मोनो बिफानिखौल' बारा बिनो हाया खिन्थु बिमानिखौ बियै बियै गावसोर गेलेबायल' थागोन जानाय नङा बेबायदिबा बाबरे बाब र' बिनिफ्राय दा आं हाथायखौ मा खालायना लांनो जि गोसो बेखौनो लांसै आं खालि ना बेदर बेनिफ्राय पनिर पापर बेखौल' गोसोआव दङ आरो माबा बायनो होबावदोंमोन मस्ला मस्लि मायबा मायबि बायना लांसै आं र' आरो थाव सावबा दंना गैया थावखौबो लानोसै दे जि गोसो बेखौनो लानोसै आं ओरैनोबाबोथ' नांखागोन ना गोसोआव जि फैयो बेखौनो बायनानै लांसै आं ATM कार्ड आंनि मुङा हाला मावो आं फाला फाला ATM कार्ड मोनबाय दिनै ATM कार्ड मा जाखौलै आफा माखौ एसेबां मिनिबाय दंलै आफा माने एसेबां खुसि मा जागौ आफा ओजों फै माले आफा सनानि थफ्ला मोनबाय नामा दय मुर्ख जानानै सनानि थफ्लाया आंनि आखायाव बाव बेलाय माथो ATMसो खोमा मुर्खनि जातसला बेनो सना सोरनि ATM आफा रितुआ होदों रितु खानिया होदों ATMखौ आंनो मा बा आफा नोंनि ATMखौ होबायानो बियो बेसे फैसा दं मुर्ख साला बेसे फैसा दं बेखौ मानो नांगौ आंखौ जि गावनि बिबथै होननानै फोथायनानै गावनि न'नि मानसिनो फोथायनानै ATMखौदि होदों आंनो ATMनि नाम्बारखौदि खिन्थादों बेसो गिदिर बाथ्रा फैसाया बेसे दं बेखौ मानो नांगौ जाम्बा साला मुर्ख साला मुर्खनि जात मुर्खआनो जानानै थागोन मोजां साना फैबाय जोंनिया लासैनो प्लेनिंफोरा जाफुंसिगोन बायदि मोनदों आङो रितुनि गोसोआव हाबनो हाबाय जोङो ATMखौ होबाय जेला अफिसावबो लासैनो हाबगोन न'नि तिजौनि बागसखौबो लासैनो हाबगोन गासैखौबो लासैनो लाजोबगोन जोंफोरो बे न'आबो जोंफोरनि जागोन सानसे समाव आंनि मुङा हाला मावो आं फाला फाला बाजै आयं अबाव थांलायखोलै बिसोरालाय सुदेम बाजै आङो दंखलाव र' होनब्लालाय मा जाखो उदैलाय बाजै आंनो नोंखौ इमारजेन्सि नांगौ जादों आंखौ मोनसे हेल्प खालामनानै होनाय माबोरै इमारजेन्सिथार मा इमारजेन्सि जालायखौ नोंहालाय बाजै आं गाबोन सासे लोगोनियाव थांनो नागिरदोंमोन बेनिफ्राय आंना दख'नाखौनो दाख्लै दैबाना जानानै बालनि एन्जरासो हागोन नामा जागो गरम खालामना दोनजोबदों मा खालायनो आं अबे गांसेया दाखालि लानाया गोदाना औलै मा बाजै गोदानखौनो सालाय एन्जरासो हासिगौ ना क'क्राझारसो हासिगौ मा जाखौ हासिनानै दोनजोबदों दालाय हासिजोब्बायबा गरम जाजोब्बायलाय मा खालायनो हानो बेखौलाय बाजै माबा मोनसे खालायना आं इसिबां सुजुनानै दोनदोंमोन लोगोनियाव थांबोला बे दख'ना गिजानखौ गानलांगोन होननानै माबा मोनसे खालायना बाजै आंजोंसो बेफोर जाथो जानो मोनो दे लानानै फै नायगोन दे आं मा जादों सुनो हाब्ला दे सुनानै होगोन दे थेंक इउ बाजै आं दायो लानानै फैगोन औ र' आरो मोनसे बाथ्रा आं नोंसोरनाव थांनो नागिरदोंमोन दाहाय नोंसा आदाया खाना होदों बै माबामोननो जांग्रावमोननो दाखालि दैबानायाव बेबायदि मदद खालामनायनि थाखाय नोंबो फैरायो दे जागोन दे फैखागोन होनब्लालाय आङो दख'नाखौबो लाबोखागोन आंबो थालांखागोन
औ फैखा नोङो थाबनो फैखा बाजै जागोन दे होमब्लालाय थांसै आं दा फैगोन दे थाब फै औ जागोन बाजै बेसेरिया अन्थ' बाथावनो दख'ना गोदान बायदोंमोनल'सो हासि जानांबाय होमबा आफा आं मोनसे खोथा बुजिनानै मोनासै नोंनो रितुआ मानो एटिएम कार्डखौ होदों हैद जाम्बा बेखौबो बुजिना मोना नामा फार्स्ट बाथ्रायानो जाबाय आंखौ रितुआ गावनि न'नि मानसि सानबाय आरो सेकेन्ड बाथ्रायानो जाबाय रितुनो मानसिनि गोनांथि जानानै दं आरो गोनांथि जानायनि मानसिफोरानो जाबाय जोंफोर फुरा खालायगोन बिनि गोनांथि जानायखौ बे एटिएम कार्डखौ रितुआ आंनो होनायनि जाहोनानो जाबाय आंखौ हाथायाव थांनो होदों मार्केटाव शपिं खालायनानै लाबोनो होदों बेनिखायनो बे एटिएमखौ होदों आंनो मिथिबाय अ बुजिबाय आफा आंनो हर एटिएमखौ आंनो आं लाबोगोन हाथाय खालायनानै हय खबरदार आंनि एटिएमखौ दांबोला नोङो मालायनि एटिएमखौनो गोसोआव लाखिखागौ गथ' बे एटिएमखौ नों दांनो मोना आंनिसो बियो गाबोननो रितुआ दाहायनो बिगोन बे एटिएमखौ मोनथिखा मानो बिनोलाय बिया बेनो मानसिनि गोनांथि जानानै दङ फोथायनो हानाय मानसिनि आरो बेफोर जाबाय जोंफोरो मिथिबाय मुर्खनि जात बोराय साला दोनैनो बुंखाबाय दे खिन्थु आंनि एटिएमखौ नोजोर दाहो मालायनिखौसो एटिएम